बेलेखाने हामबाय जत प्रेस मीडिया और फाइ मानजाक फाइनाय रनो जों तिनि टिप्रा टीपीएफ कोअर्डिनेशन कमिटी नि बखाक तै जों तिनि प्रतिटी ब्लक लेवल जों कमिटी खाय दंगो अमायकेनो थांनाय 14 तारिख सेप्टेम्बर जों साउथ डिस्ट्रिक्ट नि ब्लक लेवल जों कोअर्डिनेशन कमिटी खागा एवं 15 तारिख सेप्टेम्बर 2020 जों दलाई डिस्ट्रिक्ट नि कोअर्डिनेशन ब्लक लेवल कोअर्डिनेशन कमिटी खागा एवं तिनी 16 तारिख सेप्टेम्बर जों गोमती डिस्ट्रिक्ट नि अंडर जे ब्लक लेवल दंमानि ओ ब्लक लेवल जों तिनी कोअर्डिनेशन कमिटी खाय दंगो अबायकेनो जों ताकसु जरा टोटल 10टा ब्लक कमिटी कोअर्डिनेशन लेवल ब्लक लेवल कोअर्डिनेशन कमिटी खाजाखा एवं ताई बाद बाकी 18टा बाकी दंगो जों ताई 18टा बाकी खाना दंगो अबनो जों बुसकांगो खाना बाकी जों चाइदोगो दंगो बोबो ब्लक कमिटी तिनि खा ताकसु जरा ब्लक कमिटी खाजाखा जिनि साउथ डिस्ट्रिक्ट नि अंडर साउथ डिस्ट्रिक्ट नि अंडर हंगाके मनोबंकल सिलासरी मनोबंकल ओंखाय जिनि बुरातली बीरचंद्र नगर ओंखाय मिर्जा काथलिया ताई गुमुटी डिस्ट्रिक्ट नि अंडर किल्ला बागमा महारानी चेलागांग ओमपी ताई नतुन बाजार मालबासा ताई दलाई डिस्ट्रिक्ट नि अंडर रायमा बेली ताई गंगानगर गंडासरा तिनि के बोबो जगह खाजाक दं प्रग्राम तिनि जों जतनो साइमान खाना तिनि 9 सेप्टेम्बर सिमि 9 सेप्टेम्बर ताई 2020 सालावनो जों जत बाय जों जत साइमान खाना चिन त्रिपुरा दफानि तिनि बसंराव जों ताबो कायसा प्लेटफर्म जों फाइमा सफायका ताबो चिनि त्रिपुरा म थाबाय ताई टीपीएफ म थांगिनाय के 9 सेप्टेम्बर जों कोअर्डिनेशन खालायका डिस्ट्रिक्ट ने ताबो बने परे जों ताबो चिनि ताको साइ थांका ताबक चिनि जे बिसकन जे सभा तंगमानि अब जों डिस्ट्रिक्ट लेवल तो जों अलरेडी खाइपेका ताबक जों साइटावै तंगो बा चिनि सामुबतां जों रमै तंगो आ सामुबतां चिनि ब्लक लेवल नि कोअर्डिनेशन कमिटी खालायनानि ताबक चिनि ताकक साइथांका जों जतनो साइमान खाना चिनि अलरेडी 28 न्यूज जेटा जों ब्लक लेवल तंगमानि अब अलरेडी 10 न्यूज जों थांपायका ताबक चिनि बिसकामा जों तंगो 18टा जे ब्लक कमिटी खानानि ताबक जों अनो आं साथाय ते अब अनो कोइमं ताबक जों दाइते दवेनो तिनि स्पीड केनो सामसोलै तंगो तिनि बोबो ब्लक कमिटी खाजाखाव जागोन बुं तिनि खाजामन खांगा ताक चिनि अमरपुर डिविजन गुमती डिस्ट्रिक्ट नंगय कायसा अमरपुर एरिया गो चिनि अमंग पूर्व दलमा एडिसी गो तिनि चिनि गुमती डिस्ट्रिक्ट नंगय काइब्रै ब्लक लेवल कोअर्डिनेशन कमिटी खाजाखा बोबो गुमती डिस्ट्रिक्ट नंगय ताबक चिनि खाजामन के चाइटा ब्लक लेवल किल्ला बागमा ताई महारानी चेलागांग ओमपी तैदो ताई नतन बाजार मालबासा आज चाइटा तिनि गुमती डिस्ट्रिक्ट नंगयनाय ब्लक काइब्रै तिनि कोअर्डिनेशन कमिटी खाजाखा ताई अरन बिसां कोइमबं चिनि त्रिपुरा दफानि त्रिपुरा सारनो चिनि सामुं बेलेखन ताबक जे चाइतावजा चिनि हा 70 बा 71 बছর जों बेरमान नांगय तंगो ताई चिनि हा चिनि अर जों शासन क्षमता माय आंगय तंगो आबनो जों जतय साजा ताबक चिनि बुबाग्रा बिसकां आगक जाय ताई बने लगे चिनि हानि साजोंगै बेलायनो चिनि खा गोनां दफानो हामजानाय हानो तै चबा खायनाय आबो चिनि मेडाम पिके 2014 सिम आजै फे जों जतनो साइमान खाना आबो नां ताबक निरम थानि चिन्ते प्र दफानि थाना आइसा मेसेज तिनि जे चिनि नाहार मंगनो चिनि चबानि नाहार मंगनो चिनि सामुं बतारन नाहारै जत चिनि बिसकानि चबागो जत फाइगै जोंनो चमै बाक्सा पाल याप्रे रनन बागे जतनो त्रिपुरा शब्द फरना आं कइबं आबो नोंथों तिनि मेसेज जतनो हामबाय ते चिनि त्रिपुरा दफा दाइतिनो यक्थं चिनि पिके मैडम ते बुबाग्रा आयोग लक्थं चिनि हा दाइतिनो किफिल मांस्थं जतनो हाम 9 सेप्टेम्बर नि परेन्द्र जे कोअर्डिनेशन कमिटी खाकाबन या गलनर नि पब्लिक रेस्पॉन्स बहाय मानि तंग ताबक जत लुकुरावनो साइमनो सारथि फरानो जे थांनाय 9 तारिख सेप्टेम्बर 2020 किल्ला फलो जे त्रिपुरा ताई टीपीएफ कोअर्डिनेशन कमिटी खामानि यागुलो ताकसु जरा 3टा डिस्ट्रिक्ट जे जों कोअर्डिनेशन कमिटी खालाय दंगो ब्लक लेवल जत जागानो रेस्पॉन्स खामानि दंगो लुकुरक बेलेखनो खाफुर जागै साजागै हामजागै बुबाग्रा ताई चिनि पिके मैडम न हामजागै जतनो चिनि हल चाग्या चाग्या खालाय बरक खाय दंगो बे ताकसु जरा जों अबनो खाकायो चिनि त्रिपुरा सा दफानो खियंना बागै अ हा संसारो
tai ke bukrikha chini pk madam tai bubagra bade jung tai phiong malia jung obona asas narugo tai lukurok bahino o asas baino chini logeo phai tongo dole dole phai tongo norok chini program rok chini je pandang marok no norok lugui manna social media rogo tabuk belai kheno prochar ngi tongo hambai